आं न'निफ्राय ओंखारलांबाय थादोंमोन ओमफ्राय जेनेबा बे जोंनि थिनालि दङ बे थिनालियाव जोङो बिसोरखौ नुदों बै जोंना जोंनि सुदेमपुरि थिनालि गाम्बारि बागानाव माने खास्लायबाय थादों आरो बुस्थुखौ ना बे खास्लायबाय थानायाव आं नुहुरदों आरो ओमफ्राय आदायाबो नुदों आरो ना मा बुस्थु होननानै सोंहरदोंमोन आङो ओमफ्राय बे मा बुस्थु होनना बुंनायाव बिसोर माने आंखौ एसे दम होनाय बायदि जादों आरो ओमफ्राय आंथ' दमखौ गिया नालाय आङो बुस्थुखौ खाथियाव नायहैथारदों आरो खाथियाव नायहैथारनानै सेरनानै नायबाय आङो मनाखौ खेवबाय आं गान्जाखौ मोननो हाबाय आरो दा बिनि थाखायनो जोंनि गामियाव बहुत सेंग्राफ्रा सासे सानैया गाज्रि जानो हमबाय नालाय जोंनि गामिनि मानसिफ्रा नङाब्लाबो नंगौ होननानै बुजागासिनो दङ गथ'फ्रा सोबो जायो आरो जों इदियाव जौ लोंनाय गान्जा सोबनाय बा ड्रेनराइट सोबनाय जों बिदिखौ जों नायनो हाया जोंनि गामिया एकदम सिग्रेट नालाय बेखायनो जोंनि मेगनाव गोग्लैनाय हिसाबै जोङो बेखौ हमबाय जोंनो हमदों आरो दा बिसोरो बहानि दा बिसोरो सिराजुलिनि होनना बुंदों जोंथ' न'खौबो नुवाखै जायखिया सिराजुलिनि होनना बुंनायखाय जों सिराजुलिखौनो बुंबाय आरो जेनेबा ओमफ्राय सानै बर'फोर खारदों आं थिगसे होसोदोंमोन होसोनायालाय लावथि लानानै खिन्थु आं मोननो फैयाखिसै आरो जों साथामबो दङ बे खारनाय मानसिफोरा बहानि एसेसो मिथिगोन नामा बे खारनाय मानसिखौ आं मिथिया अबेनि मानसि आं मिथिया जेबो मिथिया बिसोरो ओमफ्राय बहा लांगोन फन नम्बरथ' दं बिसोरो अबाव लांगोन बेखौबो जों मिथिया जायखिया आङो नुनायखाय जोङो साथामजों डाइरेक्ट हमनाय जादों आरो अबाव लाङो अबेनिफ्राय लाबोयो जों जेबो मिथिया मथा मथि जोङो मोननाय हिसाबै डाइरेक्टलि हमखाबाय आरो जोङो बेबायदि आरो ओरैनो नोंथांमोना दा बेखौ लाबोदोंमोन होनना सानगोन ना दा बिसोरनो लाबोखादों जों औ बर'आ होफैदों ना बांगालफ्रा होफैदों जों मिथिया जों जायखिया एकदम जबरदस्त जों हमनो मोन्दों आरो नोंथांमोना खाथियाव बेफोरबायदि सन्देह दं नामा सोरखौबा आंथ' गामियावथ' दा सन्देह गैया गैनायालाय डाइरेक्ट आंनि मेगनजों नुनाय हिसाबै आं माने डाइरेक्टलि हमबाय आरो ना खिन्थु गामियाव बहानिबा दं नामा बा साइडआव दं नामा आं बेखौ मिथिया आरो ना बेयावथ' जोङो सेन्टारजों थांगासिनो दंमोन थिग 9थासो टाइमाव दा जोङो बे रबार बागाननि थिनालि जों सुदेमपुर थिनालियाव माने बेयाव एसे आन्दो जायगा दं नालाय एसे हाग्राबो दङ औवाबारि बेवहायनो माने बिसोरो बर' सेंग्राफोर सानै दंमोन आरो बिसोर बांगालफोर सानै बाइकआ गंनै आरो सानै फैनानै माने बेयाव सोस्लायगासिनो दंमोन आरो बेनिफ्राय बिसोर सोस्लायबाय थानाय जों बे समाव थिग जों लोगो मोनहैबाय आरोखि बे समावनो जों हमबाय ओमफ्राय जों बाइकखौ हमनानै दं लोगोसे बाइकआ दंखायो नाथाय आरो बिसोर बर'फोरखौ जों लाखिनो नागिरदों बर'फ्रा सेंग्राफ्रा खारबाय आरोखि बर'फ्रा बबेनिफ्राय फैदों जों मिथिया साहानिल' होनबाय न'खौ सोंदोंमोन नाथाय आरो बिसोरखौबो सोंबाय बिसोर सिराजुलिनिफ्राय फैदों सिराजुलिनि होननानै बुंदों आरो ओमफ्राय जों बिसोरखौ हमनायावनो माने बे सानैया खारग'बाय जों होसोबाबो माने लाखिनो हायाखिसै आरो बर' सानैया बर' सेंग्राफोर ओमफ्राय गान्जाया बेसेबांसो जागोन दा गान्जाया फ्राय 10 केजियानो दोन 10 केजिसो जानो हागौ आरो नोंथांमोना बिसोरखौ मा खालामनो सानदों जों बेखौ हमनानै दा आयेननि राहा बायदियै माने पुलिसनो गथायहरनो